बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसामनि तिनसुकिया जिल्लायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो आइजोनि फिसाया गोब्राब जोखोम जायो। तिनसुकिया जिल्लानि मार्गेरिटायाव PB11BU 5409 नंनि गंसे खैला रोगाग्रा ट्राकआ गंसे स्कुटारजों सौदावो। मिथिनो मोननाय बादिब्ला राजु गुरुं आरो बिथांनि बिसि सारिता गुरुंआ स्कुटारजों मार्गेरिटानिफ्राय बारगलाय फारसे थांबाय थानाय समावनो मार्गेरिटा थानानि सिङाव थानाय इन्डिया क्लाबनि खाथियाव 315 नं राजा लामायाव बे जाथाया जायो। बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव ट्राक सालायग्राया जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायाव गोब्राब जोखोम जानाय सारिता गुरुंखौ देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो जिउ गोमायो। सिसिटुवाया ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै मन्थ्रि डक्टर आनज पिगुजों दिसपुरनि 3थि फ्ल'र बि ब्लकनि कनफारेन्स हलाव सावरायलायो। सिसिटुवानि मोनसे हानजाया मन्थ्रि बिथांजों सावरायलायनायनि गुबै आयदायानो जादोंमोन ट्राइबेल संघनो ट्राइबेल सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनो गोहो होनाय, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ रैखाथि आरो उदां खालामनाय, अट'नमास काउन्सिलफोरखौ 6थि स्केड्युलनि गनायथि होनाय, बुहुमनां एथलेटिक लीलावती दैमारिनि मुङाव नगावनि रुपहियाव स्टेडियाम बानायनाय आरो ट्राइबेलफोरनि बायदि बायदि जेंनाखौ लानानै सावरायनाय जायो। बे सावरायलायनायाव एबसुनि फारसेनिफ्राय रांखान्थि नेहाथारि सिमान्त बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लायो। मोनसे गोजोनथाव खौरां, बुलुर गेलेग्रा सासे बर' फिसाया सिनियर नेशनेल भलिबल चेम्पियनशिपआव गेलेनो थाखाय सायख'जादों। बर' फिसा दुर्गा बर'आ सिनियर नेशनेल भलिबल चेम्पियनशिपआव आसाम हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। बुलुर गेलेग्रा दुर्गा बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि फेरगाव भलिबल कचिं सेन्टारनिफ्राय सायख'जायो। गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि गं 45 बर' नखरा हाग्रा बिफानजों होस्रांजानानै आलाय सिलाय जानानै दं। बेबायदि बर' फिसाफोरा आलाय सिलाय होस्रांजानायखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा अयनाय आयेननि बेरेखा आरो बर'फोरनि सायाव अयथासार खालामनाय खामानि बियो होनना गोख्रों रावजों सोंखारियो। बर'फोरा आसामनि थागिबि फिसा, बर'फोरखौ जेराव माराव एभेक्सन खालामबाय थानायखौ माब्लाबाबो सहायनाय नङा होनना रावबो बर'फोरा खारनो नाङा, बे जायगायावनो थानांगौ। सरकारा हायोब्ला गावथारजोबथों बर'फोरखौ, जेरावबो खारनो नाङा। बर'नि जाय दैदेनगिरिया बिजेपिजों लोगो जाना एमसिएलए आरो एमएलए लिडार जाना दं बिथांमोनहा बहा थैना थांदों? गावनि बिसि फिसाफोरा होखारजायोमोनब्ला मा अबस्था जागौमोन? बिसोर नायनो गोसो दंना गैया? रायजो राजाफोरा नोंसोरखौ बर' जाथि सिबिनो थाखाय एमएलए मन्थ्रि बानायदों। रायजो राजाफोरा नोंसोरनि थाखाय थै गारनानै खस्थ' खालामनानै लिडार बानायदों। नोंसोरो दिनै लिडार जानानै गावनि असे फिसाफोरनि दुखु सुखुनि समाव खबरबो लानो हाया। नोंसोरखौ मुगैयो बर' जाथिया, नोंसोरो मुगैजाथाव नेता नोंसोरो होनना। क'क्राझार जिल्लायाव हाग्रा बिफाना दंफां सिखावफोरखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि सरलपारायाव हाग्रा बिफाना WB 69A4 698 नाम्बारनि टेन्ट हाउस गारिजों लांखोमानाय बेसेन गोसा सालनि बाथामखौ हमनो हादों। हाग्रा बिफानजों हमजानाय दंफां सिखावफोरखौ 42 बोसोर बैसोनि काजल दे सरकार, 21 बोसोर बैसोनि मनजित दास, 37 बोसोर बैसोनि राजकुमार साहा, 22 बोसोर बैसोनि बिप्लब दास आरो 25 बोसोर बैसोनि फामय दास होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि हमजानाय साबा दंफां सिखावफोरखौ क'क्राझाराव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।